मैयानिफ्रायनो लोंगासिनो नै आरो गंसेबावै नै ओइ नै मैयानिफ्रायनो लोंगासिनो मैया गुड मर्निं देखो सुबह सुबह फुङावनो नै लोगोफोर फुङावनो नै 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 न फुङावनो साम'साजों जौ लोंबाय नै साजों जानो ना साम'सा लाबाय माबा जौजोंसो लोंबाय सुबह सुबह दारू पीने का वही काम है क्या आपका और कुछ काम नहीं है क्या काम है जेबो गैला लोंनायनि आलावा जेबो गैला नोंहा नोङो मालाबा जुदि आंनि बाथ्रा बुंनायखौ नोङो मिथियाना बुजियाना नों सानसे समाव फस्थायगोन नों सानसे समाव अ आंनि हिनजावा बिदि बिदि बुङोमोन फुङावलाय मा दरखार जादों लोंनोलाय फुङाव मा दरखार जादों नोंहा लोंनो मैयानिफ्रायनो लोंगासिनो नै आरो गंसेबावै नै ओइ नै मैयानिफ्रायनो लोंगासिनो मैयानिफ्राय नङा लोगोफोर मैयानि सुटिनि सिगांबो मोनसे गोथां जौ लाबोनाय लोंबाय मैयानिफ्राय लोंगासिनो नोंहा मा प्रब्लेम नङालै सना आंनि बाथ्राखौ खोनासं What is your problem? शर्मिला रानी खोनासं नों जौ लोङाबा आंबो बिराद सान्थि थायो आंबो साखि जलायनोबो बिराद मोजां मोनो नोङो जौ लोंबानो आंनि माथाया गरम जायो आरो आं बिराद हामा मोनो सुबह ना तेरा बंद करो मेरे को पीने दो मुझे जीने दो मेरा जिंदगी है मैं एकदम बिंदास जीना चाहता हूँ प्लीज रोको मत नोंखौ नों बादा होआबालाय सोर बादानो आंथ' नोंनि हिनजावसो नोंखौ मोजांनि थाखायसो बादा होयो दा लों ए देखो नहीं खत्म कर दिया देखो और भी लाके रखा है फ्रिज में सब फेंक देगा लाइट गया लोगोफोर लाइट थांबाय